खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगोलेफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों VsBPF चेनेल मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ जों दिनै सावरायगोन बिटिआरनि ग्रथनि सायाव डेभेलपमेन्टनि सायावहाय दानि आर्टिकेलनि पलिटिक्सनि सायावहाय लेट्स टक अबाउट दिस मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार दा जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां बेनिफिट मोनदों जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय बेसेबां रायजो राजाफ्रा बेनिफिट मोनदों जों बिनि सोमोन्दै एसे माखासे बेवहाय सावरायगोन दा एमपि इलेक्सन सफैगासिनो दङ दा एमपि इलेक्सन सोमोन्दैबो जों माखासे बाथ्रा सावरायगोन बाट माखासे जों बाखनायथाव मानगोनां प्रमद बर' सारा मावनाय बेफोरखौ जों एक्सप्लर खालामनि दिनै दाख्लैबावै थांदों अग्निबोराव गोबां सुबुंफ्रा बेवहाय ट्रेनिं लानो फैदोंमोन दा दिनै बेनि दारै माखासे जोंनि फरायसाफ्रा जायफोर साख्रि लानो लुबैदों बिथांमोना माखासे जेसेबांखिनि हाजोबाब्लाबो जेसेबांखिनि हायो बिथांमोना जेसेबांखिनि टेलेन्ट बेवहाय पास खालामनो हागोन बिथांमोनहा बिनि थाखाय अपरचुनिटिखौ मोनदों जायफोरहा माने साख्रिनि गोबां आंखाल जाना दङ स' बिनि थाखायबो मानगोनां जों प्रमद बर' सारखौ गोजोननाय जासिनांगोन दानियाबा फैदों मेन टपिकआव बड'लेण्ड स्कुल एडप्शन दा दिनै गोबां सुबुंफ्रा बिनि सोमोन्दै मिथिया मा बिलाय बे बड'लेण्ड स्कुल एडप्शन उइकआ मा दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां रांखावरि गोनां धोन सम्पति गोनां सुबुंफोर दं जेरै हमना ला मनरन्जन ब्रह्म जेरै हमना ला अचिन्त नार्जारी जेरै हमना ला सापागुरि मा होनदों बेवहाय इउनिभार्सेल मल खुलिना दं येस बिथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां धोनि गोनां सुबुंफोर आरो गोबां दं आं बुंगुलायला फर एग्जाम्पल होनो हादों बिथांमोनहा बैफोर स्कुलखौ एडप्ट खालामनो हायो जेरावहाय गोबां माने जौगासारनो थाखाय गोनांथि नाथाय जोंनि मा होनदों सरकारनि जे फान्ड बे थोस्लाबाखै बिथांमोना बेखौ एडप्ट खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि जिउनि थाखाय माखासे गोनां मुवा फरायसालिनि बेफोरखौ बिथांमोनहा डनेट खालामनो हायो एडप्ट खालामनो हायो जेरै हमना ला एडप्ट मिन्स सासे जों गथ'खौ खांबाय बिथाङा बिमा बिफा गैया सापस हमना ला बिमा बिफा गोनांबाबो खांबाय दे दा बै गथ'नो जेसेबांखिनि फरायनायाव गोनांथि बै गोनांथिखौ जोङो जेसे हायो जोङो बेखौ मदद खालामगोन नायगोन नङा होमबा जोङो बेबायदि थांखि लानानै जों बै गथ'खौ जोङो खाङो थिग बेबायदिनो जों बै फरायसालिखौ आंनाव जुदि रांखावरि दङब्ला आं बै रांखौ आंनि जि प्रफिट जानाय मान्थलि जि प्रफिट लाख प्रफिट बै लाख प्रफिटनिफ्रायबो आङो 10,000 गारनोसै बेवहाय बे स्कुलनि थाखाय नङा होमबा लेट्स ट्राइ जों 10,000 गारनोसै नोंनाव जुदि 5 लाख दङब्ला आङो 20,000 बा 10,000खौ आं गारगोन मान्थलि जुदि प्रफिट नोंहा 5 लाख जायोब्ला अब्ला बै 10 आरो 20,000नि थाखाय बिथांमोननो मा होनदों साफा स्किन खालामग्रा मेसिन जों बायना हैनो हायो बिथांमोननि थाखाय जोङो फ्रियावनो कलम जों राननानै हैनो हायो बिथांमोननो जोङो जि हायो एसे जाग्रा मुवा जों हैनो हायो साफा खालामनो थाखाय जों हाजिरा हैनानै होनो हायो जोङो स्कुलनि जि बेरा बैफोरखौ दुमनानै होनो हायो जेसेबांखिनि हायो 10,000 थाखाजों जोङो मोनसे ग्राउन्ड स्कुलखौ जोङो दुमनानैबो होनो हागोन गामियावहाय जों जुदि नायोब्ला स' नों मान्थलि हायाब्लाबो नों जेब्ला स्कुलखौ एडप्ट खालामबाय अब्ला नों गावनो इन्सपायार जालांगोन आं बे स्कुलखौ नायदों नों गार्जेन बायदि जागोन स' बेनो जाबाय बड'लेण्ड स्कुल एडप्शन मिनिङा जे नोंथांमोनहा बे जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय 5,000निबो बारा बै स्कुलफोरखौ नोंथांमोनहा एडप्ट खालामनो हागोन दा बैयाव जि गोनांथि मुवा स्कुलाव दंफां लाइफां गायनांगौ बै दंफां लाइफां गायनो थाखाय आं 5,000 होनोसै बे मान्थनि प्रफिटखौ आङो नैबे जोंनि फरायसालियाव दंखलनि गोनांथि आङो बेवहाय 5,000ल' नङा आं बेवहाय 10,000 होनोसै आङो स्कुलाव जे दै मोजां मोनलोंथों होननानै स' बेबायदिनो गोबांखिनि बिथांमोना खामानिखौ मावनो हायो जेराव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ डेभेलपमेन्ट खालामनाय प्रसेसआव बांसिन जोङो ग्रथ खालामनायखौ नुनो मोनगोन दा दिनै गोबां सुबुंफ्रा खामायो रांफोरखौ नाथाय बबेयाव डनेसन होनो मा खिनियाव डनेसन होनो बेखौ जोङो थिरांथा लानो हानायखौ जों नुनो मोना नङा होमबा दिनै 10 लाख जुदि मान्थलि खामायदोंब्ला 1 लाख जुदि जोङो स्कुल डनेसन होनो हानाय जोंनाव गोहो थायो जे बेवहाय नोङो 10 लाखआव 1 लाख होथारनांगौ बे नङा 50,000बो होनो हायो 50,000 गेजेराव नों गंबा स्कुल एडप्ट खालामनो हाबाय बै गंबा स्कुलनि गेजेराव नोङो गंसेयाव 10,000 बे
10,000 रुपिसानो बै बे स्कुलनि थाखाय गोबां मदद जागोन रायजो राजाफोर स' बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां क्ररफथि दङ गोबां मा होनदों मान्थलि लाख थाखा खामायग्रा दङ बिथांमोनहा बै बे बड'लेण्ड स्कुल एडप्शन उइक प्रग्रामाव जइन खालामनो हागोन आरो बिथांमोनहा जोंनि बड'लेण्डनि जौगासारनायावहाय हेफाजाब होनो हागोन स' बेनो that is the meaning of that बड'लेण्ड स्कुल एडप्शन प्रग्राम स' नोंथांमोनहा बेखौ लैहोर जइन खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोनहाबो मोनसे प्राउड फिल मोनगोन जे बड'लेण्डखौ जौगासार होनायाव जोंबो बाहागो लादों जोंनि फरायसाफोरखौ जौगाहोनायाव जोंबो बाहागो लादों बड'लेण्ड जोंनि फरायसाफोरखौ जोङो माखासे गिदिर मा होनदों सिमां होनायाव बिथांमोननि फरायनायाव जे मुखुब खालामनायाव सरकार जों लोगो नांफानानै जों मदद होनो हादों स' बे मोनसे प्राउड फिलआ नोंथांमोनावबो थागोन स' बेनिखायनो काइन्डलि बड'लेण्ड स्कुल एडप्शन बेयावहाय नोंथांमोना जइन जाबानो जाबाय मान गोनां प्रमद बर' सारा बे इनिशिएटिभखौ लादों आरो बे इनिशिएटिभआ बिराद मोजां आं बिराद नायबाय बेखौ बे एनालाइज खालामबाय गोबां मोजां सिगांनि मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा बेबायदि खालामनो हायाखै नाथाय बेनिखायनो रावबो बेबायदि मा होनदों एडप्ट खालामनो थाखाय खाबु मोनाखै नाथाय दानि जे मानगोनां प्रमद बर' सारा गोबां बिथिङावहाय इडुकेसन सेक्टरावहाय गोबां जौगानायनि सेक्टरावहाय जोंनि आइजो मा होनदों बे बिथांमोननि सायावहाय गोबां माखासे जौगानाय थासारि बिथाङा खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनदों हानि मोनथाय बिथाङा राननानै होबाय बिटिआर एकर्डनि दारै बिथाङा मा होनदों सिमा बारायनांगौ बेखौबो मावना होबाय एमपि इलेक्सननि सिगांनो आरो बिनि गेजेराव बिथाङा थांना दैमालुआवहाय बड'लेण्ड मा होनदों एड्रेसखौ होनानै बिथाङा फाउन्डेसनबो होबाय आरो लोगोसे माखासे स्कुलफोरखौ मडेल स्कुलफोर बिथाङा बानायनानै इनफ्रास्ट्राक्चार बानायनानै होबाय बिटिसिनि फान्डनि दारैनो आरो बिनि गेजेरावहाय बिथाङा गोबां मा होनदों फोरोंगिरिफोरनो टिचार एपइन्टेड होबाय आरो नै दाख्लैबावैसो मोनसे टिचार बेकेन्टनि मोनसे मा होनदों एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों बेयावबो नै साख्रि मोनसिंलाय 1400 बेसेबांबानि बारा आरो बिनि गेजेराव जोंहा आइजो माहारिफोरा गोबां माखासे मा होनदों सेल्फ हेल्प ग्रुपनि दारै माखासे राङारि मदद मोनदों 25,000 that means 75,000 so 75,000 रां जि होनो बुंदोंमोन UPPL गभर्नमेन्टआ बेखौ इनस्टलमेन्ट वाइज हिसाबै 25,000 बेबायदि होनो थांगासिनो दं नाथाय माखासे अपोजिशन पार्टीनि सुबुंफ्रा UPPL गभर्नमेन्ट दानि मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकारखौ मा होनदों बिथांनि एगेन्स्टै बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय ब्लाइन्डलि 25,000 ल' होबाय होननानै बेखौ बामस'नानै दानि सरकारखौ लाजि फोनांनो सानदों नाथाय बिदि नङा बे इनस्टलमेन्ट हिसाबै नोंथांमोना लासैनो मोनलांबाय थागोन बे हिसाबैसो बेखौ फोरमायदों आरो लोगोसे अग्निफोरखौ आं दानि बावै बुंबाय जे गोबां सेंग्राफ्रा दाख्लै बावहाय लैहोर जइन जादों बेवहाय जे हाबदों ट्रेनिं लाहैफादों आरो बेवहाय जानाय लोंनायखौ लाफानानै मानगोनां प्रमद बर' सारा बिथांमोननो मदद होदों साहा लोंनाय मा होनाय स' बेबायदिनो गोबां होदों लोगोसे जोंनि दानि जे बिटिआरनि पलिटिक्स बे पलिटिक्सखौ नोंथांमोनहा नुनो थांगासिनो दं मैया दाख्लैसो BPF दोलोनिफ्राय मा होनदों MP लकसभानि थाखाय मा होनदों क'क्राझार कनस्टिटुवेन्सिनि थाखाय साथाम सुबुंफोरनि बेवहाय नामखौ होनानै होदों जाय सुबुंफोरा बेखौ आर'जलाइ होदों जेरै हमना ला मानगोनां जोंहा खाम्फा बरगयारी आरो बिनि गेजेराव मेडाम जोंहा माबा मा होनो प्रमिला रानी ब्रह्म आरो लोगोसे जोंहा जोंनि फंबाय बिथांनि बैसोआ आंनिख्रुइ उन्दैसिन मानो होनोब्ला आं बेखौ फंबायखौनो होनगोन बिथाङा आं सोंखांबाय खेबसे जों लोगो मोन्दोंमोन बेवहाय आं सोंदोंमोन बिथांनि जों सानैनि गेजेराव गावनो सोंदोंमोन स' बेवहाय बिथाङा बुंदों बेसेबांबा बैसो 26 ना 27 स' आं 30 इयार्स एबभ स' बे हिसाबै बिथांखौ आङो फंबाय होननानै बुंगोन स' फंबाय प्रिथिभराज नारायण देबमेस बिथाङाबो 3rd नाम्बाराव मोननानै दं लेट्स सी स' सोर देरहागोन दानि जे आपकामिं 2024 नि MP इलेक्सनावहाय दा दिनै UPPL दोलोनिफ्राय केन्डिडेट हिसाबै मानदों होनो गोनां जि सोद्रोमाफोर दं बे सोद्रोमाखौ लिस्ट खालामथ'वाखै बेखौ पाब्लिश खालामथ'वाखै जों बेखौ नेनानै थागोन आरो लोगोसे मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय जि UPPL दोलोनि पार्टी बै बे पार्टीया मोजां केन्डिडेटखौ होगोन होननानै जोङो मिजिंथिगोन आरो जाहाथे एबारनि 2024 आपकामिं 2024 मानदों इलेक्सन बे जाहाथे मोजां केन्डिडेटआ देरहानो हायो आरो देरहायोब्लाबो बर' सुबुंफोरबो देरहानो हायो not for others जों जोंनि मोनथायखौ लानांगोन आरो जों जोंनि मोनथायखौ लानानै जोंनि BTCनि फान्ड आरो BTC रायजोनि डेभेलपमेन्ट खालामनाय बैफोरखौ जोङो गोजौआव थांनानै बुंहैनो हानाय बायदि सिस्टेमै जोङो बेखौहाय सोद्रोमाखौ जोंनो नांगोन स' बेखौ अनलि जोंनि बर' हारिनि सोद्रोमा
सोद्रोमायाल' मावनो हागोन स' बेनिखायनो जोंनि बर' हारिनि सिङाव थानाय बा बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' हारि सुबुंफोरा सरि अबाउट डेट बर' हारि सुबुंफोरा जाहाथे खालि बर' सुबुंनोल' भटखौ होयो आरो सासे मोजां सोद्रोमानो भटखौ होयो आं बेखौ मिजिंथिबाय थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय खुलुमबाय जय बर' हारिनि जय बिटिआर जिन्दाबाद थेंक इउ